नायलांदो लोगोफोर इमान थोलाबोरो बेखौ मोनजाबावनांगौ जाखो गोथावलाय आं नायहरनांगौ बे बेगें गोजा ना मारै जाखो गोथावलाय मारै बे बेगें गोजा ना मारै जाखो गासै बेगेंजोबसो माथो बे गैलाना एक्स'नि लागायदोलै एक्स'नि लायनै एक्स'नि मोदोमखौ फैसालाय फैसा खबे ओइ नै लाखाबाय लाना खावसे आंनिसो हो नो लाखाबाय ओइ स्ट्रेकार हरलै एसे फुगारनि एसे मबाइल लाबोनायबालाय मबाइलावनो लांजागोन बेनोथ' फैसा खुस्रा मोनाखै सोरनि अमायालाय ए अमा माबासोना दस्रा अखा सिनायजों माखो ना माखो हा अखा सिनानै माबाखो ना माखो माथो माथो दां हाग्रायाव खारदों ए नागिरनानैसो बुथारबाय बेखौनो अमा माबायदि नायदो एसे साइज गोनां खालामबानो जायोमोन थैथा औ खुरगायाव नुबाय बेमार बायदि अमायानो थोलाया आरो दिनैहाय अमायानो थोआ अमायानो थोआ दिनै अमायानो थोलाया दिनै आयौ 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 अखा हानायजों जाबजों माब्रै माबा जायगा फिसा फिसाबाबो हा ओरै फैदो बैजों बर'फोरनि जेखाइ खबाइआ नै सेन हारसाफ्रा लाजोब्बाय हरसे बानायजोब्बाय नै बर'फोरनि बुस्थुखौनो मेरला
Cek. जाबायना जाबाय माखौलै सानजौफुआवबो उदै खालियाव आरो मोनाबिलिनि जानायनि उनावबो बेखौ लोंनो हागोन नंगौ नायलांबाय था लोगोफोर वालांगा बाजार ओइ बुन्दु दे औ बानलु हाइब्रिदजों हनै फैदो सेन्देल लायग्रोनोसै होनलाय नै बाजैमोनबो फैदों आगोना मामोना बुङा ओरैनो दोनफ्लानोसै बेरायनोसै स्कुलाव उदां न'आव खामानि गैला नालाय स्कुलाव गथ' दोनहैबाय ओरै बेरायबाय एम्फौआ बेसेबां मादै 100 Mau ah. Ini mau langsung. Surfing lagi tuh. Alas piye? Dia mana mesti jadi nama dia. Dia mana ada? गोखैल' जादो जायाहाय मोजां खाथार न'आ गाज्रि नङा लायदो बावसो न'आ थोजासे देनोसो मोना देनोसो हाया न'आव लायदो बावो आदाखौ लांनाय मोनाखै 30 थाखाथार 30 थाखाथार 40 थाखानि फानदोंलै बाबा लकेलसो न'नि लकेल Sudah langgar. बबे लाखानायसो बेखौ जानदो सुना दोनदो फोरोंनो बाबाय आङो 25 थाखानि मोना होमबा जोंनाव दालिया Mana? ओइ आदा दे मेवाइ Siapa nama? मासिदां मिसियाखैहाय मेवाइया बेसेबां मादै मेवाइया 60 थाखानो हाया आंनि न'आ 60 थाखा दखानदारि दं जाबाय बाजारा खमैबाबो 15-20टा फिसा गामि आरो जोंनि गाम्बारि बे गामियाबो गिदिर गामिखौ लाजोबनानैसो बे हाथाय जाफैनाय जायो आरो हाथायाव खनसेल' नैबाव खम जानानै दं नै
मिसिननि दख'ना साराय तिनस' गासैबो साराय तिनस' जोबो साराय तिनस'नि दख'ना नो गोबा बेसेबां बेयो 1,000 बेसेबां बुंहरा बेलाय बेसेबां बुंहरा मादैया हा सयस' थाखा लागोन साथाबो सेन्देलबो दंखायो साथा नायनो होनलाय नै बिदिखौ लादो नै बिदिखौनो सानजाबखौ हावासि लागोन बबेनि मोनलायनो नोंथां कुसुगाव कुसुगाव मा जायगा मारुफारा दावबाजार दावबाजारखौ मारुफारा होनोना बाजार खाथियावनो कुसुगाव बाजार खाथि एकदम सेर बिथाङानो सासेल' सेन्देल फाननाय मानाय सेन्देल बिजनेस बे खालामग्रा आरो जोंनि ओरैहाय खालामफैयो सेन्देल फायखारि बिनि सासेल' मावो रावबो बेबायदि मावथ'वाखै आरो गोबां बेबायदि जाबावनांगौ जोंनाव अब्लासो जोंनि बर'फोरनि माखासे रांखान्थिया जौगागोन आदा राजा मा लाखो खरसजोब बेदर लायासै दे लाद' बे हाथाय गिदिर गोनां गैया औ गोग्लैलाबाय थायो मानसिया औ जंफाट थालायलायनाय हा अमा फिसानि माबाखौ नायनो देखाय अमा फिसाखौ बेसेबां दाम थाङो अमा फिसानि
लाखाबाय ना मारै जाखो अमायालाय बुन्दा बेसेबां बेबा साराय सारि गावराव क्रस ना साराय सारि थिगैनो दं साराय हाजार मासे अमायावनो अमा फिसायावनो जेब्लासै हायोबा अमा बुन्दिफोर माथामसो लानानै फिसा जागि होनो हायोबा फिसिनो हायोब्ला रांखान्थियाव मोजां जायो जोंहाबो साराय सारि हाजार मोनोबा मासेयावनो 6 गाहाम जुदि फिसा मोनोब्ला होमबा सान्दो बेसेबां जायो लोगोफोर अमा फिसा अमा बुन्दि फिसा लाब जानाय बायदि मोनलायलाङो अमा खासि माबानायनिफ्राय आरो बिमाखौबो बुथारनानै बेदरनि दामबो मोनबाय जेनेबा आरो फिसाबो दाम मोनबाय सोरनाबाथ' 10 गाहाम जायोब्ला इयौ सामसा फैसा जायो 4,000 बाबोथ' नों 40,000 ओरैनोबाबोथ' 4,000नि बारजोबखायो बयबो मिथिखागौ आं बुंलायनाय साराय तिनस' आथिं थाब बायोलै बेयो औ नंगौ लानो हायोबा दे माखौ लायो माइ गायनायाव बे सलिया माइ गायनायाव सलिनायखौ लादो साथाफ्रा बेसेब्रा बेफोरबायदिया बेसे 350नो लादो गिदिरथार माग्रा नैबे गुवार जागोनदां बोख्लायब्रा बेसेबां बेलाय मोजां गुवारानो ना बेसे बेयो 120 आथिं हिसाबसो जालायबाय आरो बिदि खेंखेयानो मोजांहाय बेफोरलाय बेसेबां गुवार 180 थाखा नो बेयो लायोबा लायो दे लादो बबेखौ लायो 150 थाखानि हरदो बेखौ हरा 150 थाखा हरदोब्रा औ 150 थाखानि हरदो गावजों गाव बर'जों बर'लाय बांद्राय लाब दाजासैब्रा बेफोरलाय ओरैनो गोसोम फट'जों फैथारो आरो नोङो दे लादो बेखौनो लादो बिदि फल्डिंखौ फल्डिं नङा मा नङा गोलावलाव लाबोनांगौ ओरैनो माइ गायनायावल' नांखागौ
लादो आखाया लादो नों फसायदोल' दे दा नानिया गाबगोन दख'ना दखान không bao giờ đứng đặt लादो hả cái này hoa है माखौ नायो बेखौ ला गोराखौ बे जेबो खामानि गैया आथिङा बायनो गोरलैजोब bayo banyak lagi दानो दुब्लियाव बार होयो मा होयो Mà có chẳng nào là xong mà không được đâu. बेफोर ini rungka Không đi đi. बेफोर बेरायनाय माबानायावसो खमब्रा Turun. जायाखै दाबो ini kuliah मानोथो लानांगौ बेखौ जाया होनखाबाय tapi kurang lah बेसेबां दं 150 sini lah lagi ini aku siapa सेन्देला बेसेबां सेन्देला हा 150मोन bis ada होद माबायदि सेन्देल होनलाय saya है 100नि मोनो